दिनै चिपकाइ हायार सेकेन्डारि फिल्डआव जोङो थांनाय जुलाइनिफ्राय जागायनानै पर्बतजरा जन ए हिसाबै जोङो खुंबाय थादों आरो जन बी हिसाबै जोङो गसाइगाव साब डिभिजन हिसाबै जों खुंदों। बेनिनो जन ए आरो जन बी मोननै जनखौ लानानै जोङो दिनै नैबे चिपकाइ हायार सेकेन्डारि फिल्डआव जोङो सेमि फाइनाल गेलेदों आरो दा दिनैहाय चिपकाइ दख'रा एबसु आरो ब्रैथि दख'रा एबसुनि गेजेराव दिनै बे सेमि फाइनाल बादायलायनाया जागासिनो दङ। बिथांमोनखौ देरहायोब्ला जोङो जिल्ला आफाद हिसाबै मिरु एबसुआबो 13 बोसोर बैसो सिंनि जे जोलुर बादायलायनाय हाबाफारि लायो बाहाय जोङो सेलेक्ट खालामनानै जों जिल्ला आफाद हिसाबै जों मिरु एबसुनि जे नैबे 13 बोसोर बैसोनि जोलुर खुंफुंनाय हाबाफारि बावै जोङो बिथांमोनखौ जोलुर गेलेनो थाखाय जोङो लानानै थांनाय जागोन। जोंहा नैबे सेमि फाइनाल सोलिगासिनो दङ आरो जोङो जन सि हिसाबै रामफलबिल हायार सेकेन्डारि मेम'रियेल प्लेग्राउन्डआव जागोन। बियो 19 जुलाइ खालि जागोन आरो बाहायनो जोङो 22 जुलाइ खालि जोङो फाइनालखौ खुंफुंनाय जागोन। बेनिखायनो आङो खावलायनो सानदों जोंनि क'क्राझार जिल्ला बासिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ जे जोंनि नैबे रामफलबिलाव जानो गोनां 19 जुलाइनिफ्राय जोंना फुटबला जन सि हिसाबै जागोन आरो बे 19 जुलाइआव बयखौबो गथ'फोरखौ थुलुंगा होफैनो थाखाय आङो खावलायहरदों। लोगोसेयैनो आरो 22 जुलाइ खालि बयखौबो फाइनाल खेलायाव नायफैनो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै बा क'क्राझार जिल्ला एबसुनि जानानै आङो गासै बर' रायजो राजाफोरखौ आङो जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ आङो ओरै खावलायबाय।